दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे महिला उद्यमिताया सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि बिजनेस मावनो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो थाबैनो 10,000 रांखौ नोंथांमोननो नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट सोनो थांगासिनो दं। बेनि दा अनलाइन एड खालामनाय खामानिया सोलिगासिनो दं। बे अनलाइन एड खालामनाय खामानिया जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव नोंथांमोना 10,000 गिबि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन। नाथाय बे 10,000 रांखौ मोननो गोबां मानसिफोरा थालांनो हागौ। मानो होनोब्ला मोनसे आसाम गभर्नमेन्टआ खामानि मावनो नोंथांमोनखौ बारंबार नोंथांमोनखौ खोथाबाय थाखादोंमोन। बे खामानियानो जाहैबाय DBT। बेखौ बुङो DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गोबां मानसिफोरानो बे DBT सिस्टेमनि जोहै गोबां मानसिफोरानो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला नोंथांमोना बे DBTखौ दासिमबो जुदि नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा जुदि बे DBTखौ खामानि मावाखैब्ला एक्टिभ बानायाखैब्ला DBT कानेक्ट बानायाखैब्ला नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ सोबाबो मोननाय नङा। नोंथांमोना थाबैनो बे DBT सिस्टेमखौ नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा कानेक्ट खालामनानै लानांगोन। आधारजों बेंक एकाउन्टजों नोंथाङा थाबैनो लिंक बानायनांगोन आरो नैबे DBT होननाय सिस्टेमा एक्टिभ जानांगोन। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव जोङो बेखौनो नायगोन। जुदि नोंथाङा DBTखौ जुदि नोंथाङा होबायब्ला बा नोंथाङा DBT अपेन दंना गैया नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों नोंथाङा बेखौ गावबा गावनि मबाइलावनो बोरै चेक बानायगोन जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। मस्ट इम्परटेन्ट भिडिअ। गोबां मानसिफोरानो कमेन्ट बानायबाय थादोंमोन। आङो बेनि बागै गोबां भिडिअ लाबोबाय। थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउआर बिथांमोननि थाखाय आङो बे प्रसेसखौ देखायबावनो नागिरदों जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै लानो हायो आरो सम थानायावनो खामानिखौ मावनानै नोंथांमोना बायदिसिना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बेफोर स्किमफोरनि लाबखौ नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै नोंथांमोना नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव लानो हायो। दानिया जोङो नायदिनि गिबियावनो नोंथाङा बे DBTखौ बोरै नोंथाङा चेक बानायनो आरो नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ दंना गैया बेखौ बोरै नायनो जोङो बेनि प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा DBTखौ चेक बानायनो थाखाय गुगोलाव थांनांगोन आरो सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाबो डाइरेक्टयै थांनानै नायनो हागोन। आङो दानिया बेखौ सार्च खालामना होबाय। नोंथाङाबो बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन माइ आधार। नोंथाङा बेयाव थुनांगोन माइ आधाराव। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय माइ आधाराव। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे आधार लिंक स्टेटास। नोंथाङा बे आधार लिंक स्टेटासाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव लगइन। नोंथाङा नैबेयाव लगइनाव थुनांगोन। आङो बेयाव लगइनाव थुनानै होनोसै। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ इन्टार बानायनांगोन आरो आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारा लिंक दं मोनसे OTP थांगोन। नोंथाङा OTPखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे गाहायाव बहायनांगोन। दानिया नोंथाङा बेबायदि केपसाखौ बहायखांनानै नोंथाङा नैबे लगइनाव थुनानै होनांगोन। अब्लाना नोंथाङा डाइरेक्टयै आधारनि पेजाव हाबनानै नोंथाङा बे नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया बेयाव OTP आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायबाय। दानिया नैबे केपसाखौ जोङो नैबेयाव बहायबाय। नैबे जोङो सेन्ड OTPआव जोङो थुनानै होनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ नैबेयाव बक्सआव बहायबाय। दानिया नैबेयाव लगइनाव थुनानै होनांगोन। जोङो बे लगइनाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेन्डिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेन्डिं स्टेटासाव नोंथाङा थुनांगोन। नोंथाङा नोंथांनि DBTखौ चेक बानायनो थाखाय जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय।
बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेयाव नैबायदि खिथिगोन कंग्रेचुलेसन इउर आधार बैंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन आरो नोंथांनि बेयाव आधार नाम्बार आरो नैबेयाव नोंथांनि मा बेंकआ आधारजों लिंक जानानै दं नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ खिथिगोन आरो नोंथांनि बेंक सेन्डिं स्टेटासा बेबायदि बेंक सेन्डिं स्टेटासा नैबेयाव एक्टिभ खिथिनांगोन आरो नोंथाङा माब्ला बे डिबिटिखौ कानेक्ट बानायदों नैबेयाव डेटआ थागोन बेबायदि स्टेटासा जुदि नैबायदि एक्टिभ खिथियोब्ला नोंथांनि डिबिटिया कानेक्ट जाबाय नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टनि जेखि स्किमनि रां सोआ मानो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम दं जइन ग्रुप दं नोंथांमोना होनदोंब्ला नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव खेबसे गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ चेक बानायना लाबानो जाबाय नोंथांनि आधारजों बेंकजों कानेक्ट दंना गैया बा डिबिटिया कानेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा खेबसे चेक बानायना लाबानो जाबाय जुदि उनाव फैसा सोनानै जुदि नोंथाङा फैसाया हाबाब्ला नोंथाङा प्रब्लेमाव गोलैनो हागौ नोंथाङा बेबायदि प्रसेसआव थांनानै बेबायदि चेक बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ